गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ गासै रायजोफोरनिसिम खुलुमनायजों बावहरबाय। दिनै बे समाव आं नोंथांमोननि खाथियाव मोनसे भइस कल रेकर्डिं लानानै फैदों। बाथ्राया जाहैबाय जोंनिनो बे सेन्ट्रेल जेलाव थानाय जोंनिनो सासे जोहोलाव बिथां अजय, बिथाङाबो फासिनि अर्डार मोननाय। बिथांखौ मैया NIA आ कर्टआव हाजिर जानो लाबोदोंमोन। दा बे हाजिर जानो लाबोनाय समाव सासे मानसिनि फनजों जोंनिनो बर'नि मोनसे अर्गेनाइजेसन IPWO नि आफादगिरि बिथां ससेन्द्र बसुमतारीनो मा फोरमायहरखो नोंथांमोना एसे खोनासंलांदो। दुखुनि बाथ्रा, बिथांमोना गोबां बर' दैदेनगिरि आरो गोबां बर' रायजो राजानिफ्राय माखासे आसा खालामनानै बिथांमोना नेगासिनो दं। बिथांमोना माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ आसा खालामनानै बर' रायजो राजा एबा बर' दैदेनगिरिफोरखौ इनिसिएटिभ लाजानो लुबैदों। मोजां इनिसिएटिभ, जाय इनिसिएटिभखौ लायोब्ला आबुङै उदां अख्राङाव फैनो हायो बेखौ बिथांमोना नेगासिनो दं। बेनिखायनो बिथांमोननि बाथ्राफोरखौ खोनायोब्ला गोसोआव दुब दुब माइ सौवो, मेगनजों मोदैनि निज्रा बोहैबोनो नागिरो। दा बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भइस कलखौ खोनासंलांदो। हेलौ। हेलौ सार। खुलुमबाय। खुलुमबाय। नोङो सोर? मा बुंनो नागिरदों नोङो बुंनाय? दा सार, दाख्लै जेनेबा नोंसोरो जेराव थांनानै जोङो हमहैनाय रायलायनाय स्टेपफोरखौ जों मोजां मोनदों आरो। आदसा। जों थारमाने बे सिङाव रावजोंबो बेबायदि नायसनजायाखैमोन नालाय। बेसे 9 बोसोरानो जालांबाय नै दिनैसिम जों बेबायदिखौ लोगो मोनफेराखैमोन आरो। आं जेरै रायलायहैदों, आं थांनानै रायलायहैनाय बायदि बिदिखौ जों बिराद मोजां मोनदों आरो दा। बेखे आंखौ मोजां मोनदों आरो ना? मोजां मोनदों। दाख्लै बे जेलाव जोङो जिथुनाखि रायलायहैबाय, बै रायलायनाय बै ग्रुपआवहाय नोंबो दंफायोमोन ना? रायलायनायाव आं गैयामोन, आं एसे साइडआवसो दंमोन। साइडआव दङमोन ने? खिन्थु बाथ्राखौ लोगोफोरनिफ्राय मिथिजोब्बाय। मिथिबाय। लोगोफ्रा मा रायलायदों बिनि उनाव? लोगोफ्राथ' गासिबो मोजां मोनजोबदों। ओमफ्राय जाहाथे बे खामानियाव जुदि आगान होबोलायबा बिदिसिम थांनो ओंखारदोंबा बयबो सापर्ट खालामदों। ओमफ्राय जाहाथे साक्सेस जायो, मोगथाङाव साक्सेस जायो, जों बेखौ लुबैदों आरो दा। बेखौ लुबैबाय थादों आरो जोंनिथिंजायनिफ्राय। दा जोंहा जानोल'सो नांगौ नालाय। जानोल' नांगौ। ओमफ्राय जिथु मेम'रेन्डाम दैथायहरदों द्रौपदि मुर्मुनो, बे कपिखौ नोंसोर सिङाव मोनदोंना? मोनदों ना? बिदिबा दायो मा होननानै बुङो, नोङो बर' रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ, बर'नि मेलेमजिबिफोरखौ बा सिगनेटरिफोरखौ नोंनि सिंजायनिफ्राय मा बुंहरनो लुगैदों? जिथु नोङो फासि जानायनि मोनसे माबायाव अबस्थायाव दङ नोंजों बिष्णुजों, नङा होमबा? दा ओंखायनो नोंनिफ्राय नोङो बुंहरलाय किसु खोथा, मा बुंनो लुगैदों सानदों, बुंहरनाय नोंलाय देलाय। दाथ' जोङो बुंनो लुबैनाया बेनो जे, आरो जों सिगाङावबो माखासे खोथा अनेक बुंनो थांखाबाय, जेनेबा बर' रायजो राजानि सिगाङाव आरो सोरबा पलिटिकेल हान्जाफोरनि गेजेराव मा लामाजों थाङोब्ला जोंखौ जेलाव थानायफोरखौ बरननो हागोन मोजां लामाजों। आरो जेनेबा जोंहाथ' न'खरफ्राव जेबो गैया, थाखा फैसाबो गैया। ओमफ्राय न'नि मानसिया ओंखारनानै थाबायना होनो, उखिल हमना होनोबो न'आव जेबो गैया, मानसिफोरबो थाबायनो रावबो गैया। बेसेबां बिराद खैफोदाव गोग्लैखाबाय आरो जों बे 9 बोसोरनि गेजेराव। ओमफ्राय जों बेखौनो लुबैयो जे गासै रायजो राजायाबो जेनेबा सापर्ट खालामनांगौ जोंखौ दा बख'नायाव। आरो सोरबा पलिटिकेल हान्जाबाबो सापर्ट खालामनांगौ, जयै खौसे जानानै जों बेखौ लुबैदोंमोन आरो। लुबैबाय थादों आरो ना?
बयबो गावबागाव खामानियाव गावबागाव गादिनि आलस्याव बयबो बेस्थ' थाजोबनानै बेफोर खामानिफोरखौ थालांबाय थानाय माबाय थानाय बिदि नुदों जोङो जेनेबा नुदों बेबायदि जानो नाङामोन जानो नाङा आरो आंनि थिंजायनिफ्राय नैबेखौनो आं बुंनो नागिरो दिनैबो बुंगोन आङो दाख्लैबो आं बुंबोदों नोंसोरखौ जेल सिङाव न'नि लिडारफ्रा सिगनेटारिफ्रा ज' जानानै ज' जानानै खनसे दिल्लीयाव अमित शाह आरो इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु आरो बिनिफ्राय नरेन्द्र मदि खौ लोगो हमनानै गोजोन सुक्तिनि मुङाव आरो नैबे बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ लानानै सावरायोबानो नोंसोर गखायो आंनि मोनदांथि दै भुल जादोंबा निमाहा होथों रायजो राजाफ्रा बे जाहा सिगनेटरि बिथांमोनहा बा जेनेबा दैदेनगिरि बिथांमोनहा निमाहा होथों गोरोन्थि खिन्थु आंनि मथेबा बिसोर ज' जानानै बाथ्रा बुंहैयोबानो नोंसोर गखायो नाथाय मा खारनाव बिथांमोना बुंहैनो हायाखै बा बुंहैयाखै बेखौ साननो गोनां जाबाय थादों जों साननो गोनां जाबाय थादों नोंसोरबो साननो गोनां जाबाय थादों रायजो राजाफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा साननो गोनां जाबाय थादों आरो दा जों आसा खालामदों रायजो राजायाबो आसा खालामदों नोंसोरबो आसा खालामदों जाहाथे बिथांमोना नैबे जों सावरायनाय बायदि माखासे इनिसियेटिभफोरखौ लानानै नोंसोरखौ सख'नायाव गोख्रों खामानि मावनांगौ आरो जेनेबा मावनायखौ लुबैदों आरो जेनेबा जोङो रायजो राजा जानानैबो बा इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गानाइजेसन आफाद जानानैबो जों बेखौ लुबैदों दा बेनिफ्राय नोंनिफ्राय आरो मा बुंबावनो नागिरदों बुं बेखौथ' बुंनायाथ' आंबो आरो माथो बुंबावनो जायखिया जेरै नोंसोरबो लुबैदों गासैबो लुबैखादों बेखौ दा खिन्थु मा बिथिंनि थाखाय जोंखौ बे खामानिखौ मावनानै होआखै एसे गोबावसिमाव बेखौ जों सानबाबो सानस'नो हायाखै दुखु दाहा सहायनानै थानो गोनाङा जों बेखौ जादों आरो दा बेथ' इण्डियानि माबायाव लिरनाय दंखायो दे जेनेबा आरो ल'आवबो बेखौ हगारखानो गोनां जायो जे सुथि जानायनि उनाव मालाबाबो दोननो हाखाया जेलाव बेखौ हगारनो गोनां जाखायो मावोबानो खामानिखौ बे बाथ्राखौ नैबे जोंनि मेम'रेन्डामाव आइपिडब्लिउनि मेम'रेन्डामाव बे बाथ्राखौबो रायखांदों गोबां बाथ्रा रायखांनायनि गेजेराव बेफोर बाथ्राखौबो रायखांहरजोबदों बे खोथाखौ उल्लेख खालामनानै हादों ओमफ्राय बिनिफ्राय दा नैबेखौ आं सोंनो नागिरदों नोंनि गामिया मामोन आंना बै दुलिगाव सोमदारि दुलिगाव मा डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टआ चिरां नोंना चिरां ओमफ्राय बिफानि नामा मा नाम बलेन्द्र बसुमतारिनि फिसाखौ आफाखौ बलेन्द्र बसुमतारिनि नोङो फिसाला आदसा नोङो बेसे गोबाव जाखोमोन बे आफादाव माबानो थानानै खामानि मावनाया मा बेचनिमोन आङो 26 बेचनि जेला बे भुटान एटाक जाखांनानै बै सेरफांगुरि केम्पआव फार्स्ट ट्रेनिं जादोंमोन जों बे 26 बेचआव जोंनो फार्स्ट ट्रेनिं लादोंमोन आरो आदसा जेनेबा भुटान एटाक जाखांनायनि उनाव लाखांनायनि उनाव आदसा अजय बसुमतारि ना अजय बसुमतारि आफादाव मा होननानै बुङो आफादाव बिबुहुम होनो बिबुहुम आरो अजय बसुमतारि नङा होमबा आदसा बिमानि मुङा मा मुं गामिफ्राव जेनेबा माबायाव डकुमेन्टस एड्रेसाथ' आंनिया बिरखां बसुमतारिसो आदसा ओमफ्राय बे आफादखौ लानायफोराथ' गुबुनखौसो लालाबायनाय बिसोर लालाबायो नालाय आफादाव हिसाबै बिबुहुम आरो दा नोंहाबो फासि जानो गोनां फर्जायाव दङ आरो दा फासि जानो गोनां फर्जायाव दं आरो नङा होमबा नोंबो दा जोंखौथ' माबायावनो नै बोसोरब्रैयानो जानोसै नै जोंखौ फासि अर्डार होनाया ओमफ्राय दिनैसिमबो जोङो जेबो रिजाल्टबो मोनाखिसै जेरै जों ओरैनो थानांबाय बेखौ नेबाय आरो जों जुदि खामानिखौ मावाबाथ' उपाय गैया जोंखौ जेब्ला गभर्नमेन्टआ फासि होनो लांगोन अब्लानो ओंखारनांगोन जोंलाय उपाय गैया ओंखारनांगोन आदसा बे बिराद दुखुनांथाव बिराद दुखु गोनां बे खोथा आं मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों नोंहा मोनबेसे दङ दा केसा आंना बे मोनसेयाथ' बे कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा मोनसे नै ट्रायल सोलिबाय थानाय बे मोननै ट्रायल सोलिबाय थानाय तेजपुराव मोनसे दंबावोमोन तेजपुरनिया दाख्लै आंखौ हरसे लांनानै सानाव लांनानै ओमफ्राय मोनायाव दोनफैफिनदों ओमफ्राय दिनखालि 7 बोसोर जेल होदों 7 बोसोर जेल बे मोनसेया
औ तेजपुराव लांनानै आदसा थानायाव लांदोंमोन केस दंबावोमोन नालाय आंहा बेयाव औ 7 बोसोर जेल राय होदों बेयावबो औ जेल राय होखांबाय बेयावबो 7 बोसोर नांगौ ओरै फासि जानो गोनाङाबो थाखाबाय औ राय मोनसेयाव 7 बोसोर जेल दा मोनसे सोलिबाय थाबावदों केस ओमफ्राय दा नैबे लास्ट मोनसे दंबावो आरो दा ट्रायल सोलिबाय थानाया बिराद दुखुनांथाव आदसा बै जेब्ला नोंसोरखौ माबायाव कर्टआव लाङो बा माबायाव हाजिर खालामनानै लाङो टर्चारफोर होयो नामा बा माबा मोनसे पानिसमेन्ट माबाफोर होनानै सेबो नामा बिदिथ' जेबो सेबा हराव जायखिया एडमिसा फैनानै जोंखौ माबा बिदिनो आसि थुखैयो गावनायाव बेबो दंमोन ओरै खामानिखौ बबेबा खामानियाव जुरित दं होननानै बेफोरबायदि आसि थुखैयो आरो डाइरेक्ट खोन्थाना होयो नालाय बिदि खिथाबाय नालाय नोंलाय होननानै बुङो फट'खौ खिथानानै बिदि थुखैयो आरो बेयावनो प्रुफ जायो आरो आदसा एकदम उइथ फट' खोन्थानो हाथारदों आरो नोंनि बे माबाफोरखौ प्रमानफोरखौ ना बे जेनेबा उइटनेसफोरनो खोन्थाना होयो जेनेबा बिसोर लोब्बा दंमोन बेबो बेफोरबायदि खिथाथारना होयो ओमफ्राय जि जायगायाव जाथायावथ' जों लोब्बायानो गैयामोन आङो ओमफ्राय दं होननानै बुंहोथारबाय आरो आंखौ दाबसिननानै बायद' खालामनानै माबाखौ नङा जोंखौथ' बुङो बै उइटनेसखौ एसे हाखि बिसोरखौ नंगौ होननानै बुंजायो आरो उइटनेसखौ नंगौ होननानै बुंहोनानै खालामबाय बिसोरो जोंखौथ' उल्था बुंनो चान्स होआना बेबायदि खालामना होदों आरो बिसोर आंखौ बेबायदि खालामना होदों ओरैनो नोंनि केसा मेनलि बबे जाथायाव माबा खालामनायाव नों माबा खालामजानाय बे माबाया बेयो दा फासियावथार होनाया बेयो बै माबायाव बिश्वनाथ सारियालियाव दिकेजुलियाव बै माबाफोरखौ आदिबासिफोरखौ गावाखैमोन होनब्ला बे समाव गावनायनिनो माबा खालामफादों आं जे बिष्णु गेरेमाजों आंजोंखौ बिष्णुजों नोंजोंखौ आरो जोंखौ बेहाय लोब्बा दं होननानै डाइरेक्ट प्रुभ खालामदों आरो खिन्थु जे जाथाय जादों आङो बे समाव दिकेजुलियावनो गैया नैबे बिश्वनाथ सारियालियावसो दंमोन मोनसे हाजोआवसो दंमोन आङो अरुणाचल हाजोआव बिष्णुबो नोंबो गैखाया बे समाव बे जेनेबा दंमोन बेयावनो दिकेजुलियावनो खिन्थु आं नैबे बिश्वनाथ सारियालियावसो दंमोन अरुणाचल हाजोआव बेखौनो आंखौ हजोंहाय गावदों होननानै एनआइएआ उइटनेसफोरखौ बुंहोनानै बेबायदि रायहोबाय आरो आंखौ रायहोदों जाबसिन होदों जाबसिन आदसा बिनिफ्राय नैबे खोथाखौ आं मोनथिबावनो लुगैदों बै सुक्तिनि उनाव सुक्तिबो होनानै फैबाय जेनेबा आफादनि मानसिफ्रा लिडारफ्रा सुक्तियाव जेनेबा सिगनेसार होनानै फैबाय बिनि उनावथ' जोंहा रन्जन दैमारि सारा जेलाव हाबफैफिनबाय जेलाव हाबफैफिननायनि उनावथ' नोंसोर रन्जन दैमारि सार नोंसोर ज' लोगो मोनलायजोबाखै होनबा लोगो मोनदों बेयाव सारजों नोंसोरजों मा रायलायखो जेनेबा ओरैनो नैबे नोंसोर गयै बा सुक्तिनि खोथा मा रायलायखो जेनेबा बेबो बै समाव जोंखौ क्लियार होनो हायाखै जों सावरायलायबाय थादों ज'नो ओमफ्राय गावबो जे जेलाव हाबफैफिनदों सानस'नो हायि जानांदों आरो मानसिया बियो सानस'नो हायि जादों आरो गाव मानो जेलाव फैफिनदों सुक्तिकारि हिसाबै आंनो सहि होनानै फैबाय आंखौ बोरै जेलाव हरफिनखो बेखौ गावनो सानस'नो हायाखिसै ओमफ्राय जोंनि सायावबो बियो बेखौनो बुंदों जे बेबायदिबाथ' गलांनांगौआ एसे थान जागोन दा बेबायदि परिस्थितियाव फैदों बेफोरबायदि जाहैबाय आरो बे खोथाखौ सेयार खालामजाबलायलायदों आरो जों सेयार खालामलायबाय थाखायो लोगो हमलायबाय थाखायोमोन जों बेयावथ' ज' थाजाबलायनो नाजाबलायनो मोनखायो नालाय थांलाय फैलाय खालामलायबाय थादों ओमफ्राय बै दाबसे जायगायावनो केराम गेलेनाय नायलायलायो मायो ज' सावरायलायो गिटार दामलायनाय मानाय बेबायदि खामोन सिगाङाव आदसा ओमफ्राय बेयावनो बोथोरफोरानो सोलायलांबाय बोरै बोरै जालांखौ हमस्लाबनोनो हायासै जोंबो इसेबां आसा खालामबाय आरो गावसोरबो दा जाय सरखार बिसोरो बेसेबां जोंखौ बुंहरबाय थादों बिसोरो सिन्था खालामनाङा बे फै एकदिननि गेजेरावनो माबा मोनसे मोजां खबर फैगोन होननानै नेहै दिनैसिमबो बे फरजायावनो दं ओमफ्राय जेब्लायबो खालि बे जागोन ओमफ्राय समा बारलांबाथाय खुनु जानायनि आगानसेबो बारायनायखौनो जों नुनो मोनाखिसै आरोखि बेबायदिसिम जानानै फैदों दा सावरायनो मोननानै मोजां मोनबाय मानसिफोरजों रायज्लायनो मोनबाथाय जोंबो मोजां मोनो थारमाने मोजां गाज्रि जोंबो गासिबो मानसिफोरजों रायज्लायहरनो लुबैयो खिन्थु माब्लाबाबो समबो मोना
आरो उसुबिदाबो जायो माब्लाबा बेबायदि जानो हायो। टटेलथ' नों मा हान्जानिमोन? मा हान्जानिमोन नोङो? आङोथ' बे एसनिमोन ने? आदसा एसनिबा जेनेबा दे बे माबानि साथोदा गैला जाहैबाय जेनेबा सावरायग्रानि नङा होमबा? सावरायग्रानि आदसा नोङो दा जेलावथ' थाबाय आरो बिनि ग्रुपनिबो मानसिमोन नोङो दा सावरायग्रानिसिम माबाफोर नोङो खावलायहरनो बा बुंहरनो सानो नामा आंनि जुगुदे? बेखौथ' जोंनि सिगाङावबो आं बेजों फनावबो रायज्लायखांखाबाय सिगाङावनो। ओमफ्राय माबोरै मावखो माबोरै मा खालामनो नागिरदों दा बेखौ अनेक बार सावरायहरबाय जोङो बेजों। आदसा ओमफ्राय बेयाव बियो फाइनाल खबरखौनो होनो हाया थारमाने मावनायाथ' मावनो डिसिसन लागासिनो दं सिन्था खालामनाङा बेबायदिल'खा आरो ओमफ्राय गुबुन खोथा जेबो गैया। ओमफ्राय बिनिफ्राय मावनो डिसिसन लाबाय थायो ओमफ्राय मावनाय जायोना जाया? मावनायाथ' मावबाथ' नुखायो मिथिखायो रायजो राजायाबो मिथियो आरो दिनैसिम गावसोरबो जेलावनो मोनफैबाय थागौ जुदि खामानि मावदोंब्ला जेलाव लिंहरबाबो फैया ओंखायनो साननो गोनां जानानै थाबाय माथो खालामबावनो। दाख्लैबो बे प्रग्राम खुंनायाव फैगोन आसा खालामदोंमोन बयबो गैया फैयासै एसे मोजां गाज्रि सावरायबावनोसै होननानै बयबो आसाम खालामजोबदोंमोन गैया फैयासै माथो खालामबावनो। थाङासैबालाय माथो खालामनो। बेनिफ्राय बिदिबा नोंसिनि मथेबा नोंसोर जेल सिङाव रायलायलायनाय मथेबा जोंनि इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गेनाइजेसना बेखौ मोजां हरदों बेखौ मोजां मोनदों आरो ना? मोजाङाथ' दा गावसोरनि खोथा बायदिबाथ' नोंसोर जेबायदि खोथा बुंदों बेखौ जों मोजां मोनदों आरो साक्सेस खालामनो हायोबाथ' गासै बर' रायजो राजाफोरनिफ्रायबो बिराद गोजोननाय मोनगोन। होनबा नोंसोरबो जिथु आसा खालामदों जोंबो जिहेथु नाजानायबाय थादों मोनथाम आरो गुबुन गुबुन सिस्टेमजों भारत गभर्नमेन्टनो जेनेबा हमना ला प्राइम मिनिस्टारनो सोरबा न'खर मन्थ्रिनो सोरबा प्रेसिडेन्टनो बेबायदि स्टेप बाय स्टेप मावहरबावनायनि थांखि लाबाय थादों जोंबो थांखि लाबाय थादों गुबुनाबो थांखि लाथों जेनेबा जोंना नैबे नङा जोंनिया जोंनि पिपल वेलफेयार अर्गेनाइजेसना नैबे नङा जे होमबा दा नै मोनसे खामानि ओंखारलायबायना सिङाव साइन होनो लिंहरबायना एसे उसुबिदा जाबाय रायलायनो। दा हागोन होनबा जायखिया होमबा बेखिनियावनो दिनै गोजोननाय लाफिनसै खोमा होमबा उनफ्राव लोगो मोनलायबा मोजां समफ्राव आरो खनसेबाव रायलायबावनोसै। गुबुनाबो मावथों जोंबो मावलांबाय थागोन बेखौनो हरनाय जाबाय दिनै नोङो बे रायलाय हरनायनि थाखाय धन्यबाद थाबाय। दे गोजोनबाय दे।